सल'फोरनि आरोबाव बर' सिख्ला लोगोफोर बियारि सेंग्राजों बेरायनाय हमजालायबाय लोगोफोर जोंनि बर' सिख्लाफोरा लोगोफोर गुबुन हारिजों हमजानाय माबानायल' नुनो मोनो लोगोफोर सल'फोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लोगो दानि जोंनि बर' सिख्लाफोरखौ लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर।